रायजो राजा नोंथांमोन मोनसे राजखान्थिनि गोजोनथाव रादाब मानोना आसाम एसेम्बलि बिसायख'थिया आसाम एसेम्बलि बिधान सभा बिसायख'थिया फैगौ एप्रिल मासनि 9 खालाराव जानो थांगासिनो दं। बिसायख'थिनि सिगां रायजो राजा नोंथांमोन जोङो नुनो मोनदों बिपिएफ दोलोनि जुनियरनिफ्राय लानानै सिनियरनिफ्राय लानानै गोबां लिडारफोरा दैदेनगिरिफोरा इउपिपिएल पार्टिनि सायाव इउपिपिएल दोलोनि सायाव मानाव गेदेर दिपेन बर'नि सायाव मानाव गेदेर प्रमद बर'नि सायाव गोबां दैदेनगिरिफोरनि सायाव माखासे क्रिटिसिजम माने समाल'सना नेगेटिभ पजिटिभ गोबां खालामनायखौ नुनो मोन्दों रायजो राजा होनदोंमोन। दा जोङो बेफोरनिफ्राय मोनथियो ओरैबायदि जिथुनाखि एमएलए बिसायख'थियाव जिथुनाखि बिपिएफ पार्टिनि जिथुनाखि माने वर्कार्सनिफ्राय लानानै माखासे दैदेनगिरि लिडार जुनियर सिनियर गासैबो माने ओरैबायदि गिनाय फैदों आरोना समखिदों माने इउपिपिएलनि जि लोब माने ओरैबायदि रायजो राजाफोरनि मदद खालामनायखौ नुनानै सापर्ट खालामनायखौ नुनानै माने बिपिएफ पार्टिनि माखासे दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि गिनाय मोन्दों माने मा जागोन थांनाय मासावथ' माने 3ल' जेने थेरे देरहानो हादों अलरेडि 7 जन इउपिपिएल दोलोनिफ्राय रुलिं सरकाराव एमएलए जानानै दंखायो आरो बे 7 जनाथ' ओरैनो फैखाबाय माने ओरैनो देरहाखानाय रायजो राजा नोंथांमोन। बेनिफ्राय दा जेसेबां माने 15थानिफ्राय लानानै 22थासिम माने गेलेनायनि थांखि लादों आरो बे 22थानि गेजेराव खमैब्लाबो 15थाया माने एकदम 100% जानानै दं रायजो राजा नोंथांमोन। आरो रायजो राजाफोरा नैबे बिसायख'थियाव जिथुनाखि इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरिफोरखौनो गोबां हास्थायनायखौ जोङो नुनो मोन्दों। मानोना रायजोफोरा दा सिन्था खालामदों, रायजोफोराबो बुजिदों, रायजोफोराबो गोबां सानदों, गोबां बिजिरदों। मानोना बड'लेण्डआव बिटिसिनाव माने बेलेन्स मोनसे सरकार लाखिनांगौ बे खोथाखौ बड'लेण्ड एबा बिटिसिनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफ्राबो सानदों आरो गुबुन अन्यान्य जातिफोराबो 26टा जनगोष्ठी बिथांमोनाबो सिन्था खालामदों। मानोना बिपिएफ पार्टिनो बिटिसि काउन्सिलखौ सालायनो होबाय नङा होमबा, काउन्सिलखौ बिसोरनो होनाय जाबाय। दा माने आसाम एसेम्बलि बिधान सभा बिसायख'थियाव इउपिपिएलनिफ्राय माने 15 जन एमएलए दैथायहरनांगौ बे खोथाखौ रायजो राजाफोरा माने बुजिनो हादों, हमदांनो हादों। बेनिखायनो लोब मदद आरो सापर्ट खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। बियो जोंनि थाखाय खोब गोजोनथावना आरो जोङो बाख्नायनांगोन। आरो बावैसो सिगां मैया माने 7 जन जोंहा केन्डिडेट्स जोंहा फोसावनाय जाबाय। दा माने सेथि फारिलाइ हिसाबै 7 जन केन्डिडेट बिजाथिफोरखौ फोसावनाय जाबाय। बियो जोंनि थाखाय खोब गोजोनथावना। जोङो जेसेबां बिजाथिफोर मोननो हादों माने गासैबो माने मानिजाथावना, गनायजाथावना आरो बर' हारिनि बर' जाथिनि माखासे सिगांनिफ्रायनो माने हारिनि माखासे थांनाय थैनाय राव हारिमु थुनलाइ थामोनथा सिनायथि जौगानायनि माखासे गोजोन थासारि सोरजिनायाव आरो माखासे इनफ्रास्ट्राक्चार जौगानाय बायदि बिथिङाव लोब्बा थाबोनाय खामानि मावबोनाय उन्दै गेदेर गोरिब दुखिया समान नोजोरजों नायग्रा जोङो बिजाथिफोरखौ मोननो हादों रायजो राजा नोंथांमोन। बियो जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय बियो गोग्गाथावना आरो जोबोद गोजोनथावना। मानोना जोङो गुबुन दोलोआव गुबुन पार्टियाव जोङो नोजोर होयोब्ला जोङो इउपिपिएलनि जेसेबां दैदेनगिरि दङ जेन्टेलमेन आरो नोरोम आखुनि माने बयजोंबो माने गोरोबनो हानाय, बयजोंबो माने सोलिनो हानाय। दा बेफोरबादि जोङो बिजाथिफोरखौ मोननो हादों रायजो राजा नोंथांमोन। जोङो मोनसे तामुलपुर जा बियाबाव जोंहा मानाव गेदेर प्रमद बर'
बिथांखौ तामुलपुरनि रायजो राजाफ्रा मोननो हादों। बियो तामुलपुर बियाबनि रायजो राजाफोरनि खोब माने गोजोनथावना आरो खोब रंजाथावना, मानोना नोंथांमोना ओरैबायदि मोजां माने दैदेनगिरिखौ मोननो हादों, MLA खौ मोननो हादों। बेनो जादों मानाव गेदेर प्रमद बर', बिथांखौ नोंथांमोना मोननो हादों। बे नोंथांमोननि खोब खाफाल गोनां होननानै सानना लानांगोन। मानोना आसा खालामो नोंथांमोननि जि बरायनानै लानाय, नोंथांमोननि बजबनानै लानाय, तामुलपुरनि रायजो राजाफोरनि बजबनानै लानाय, आरो जाहाथे आसा खालामो तामुलपुरनि रायजो राजानि बोर सारस्रिनाय, बे बोर सारस्रिनाया जाहाथे मानाव गेदेर प्रमद बर'जों थायो, जाहाथे बिथांखौ आरो MLA महरै बिधान सभायाव जों दैथायहरनो हायो। लोगोसे नोंथांमोना मोननो हादों नोंथांमोननि समस्थियावनो सासे MP महरैबो नोंथांमोना मोननो हादों। आरो बिथांनि साननाय, बिथांनि जि आइडिय'लजि, बिथांनि जि सानस्रि, जोबोद बाख्नायजाथावना रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो साफ्रोमबो तामुलपुर रायजोनि, तामुलपुर बियाबनि रायजो राजाफोरा जाहाथे गाजा गोमजायै साफ्रोमबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै प्रमद बर' सार बिथांखौ जाहाथे नोंथांमोना देरहासार खालामगोन। थ' बियो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिजिंथिदों। बेखौ आंल' नङा, दुलाराय बर' माहारियानो आसा खालामदों। आरो जेसेबां UPPLनि दैदेनगिरि बिजाथिफोर दङ, मोनफ्रोमबो बियाबनि रायजो राजाफोरा जोबोर गिदिर बिबान थाबाय। मानोना जोङो बबेबा मोनसे पार्टिनोनो गासिबो पावारखौ जोङो होजोबनो हाया रायजो राजा नोंथांमोन। जोङो BPF पार्टिनोनो गासिबो माने जिथुनाखि एबसलुटलि पावार, बे पावारखौ जों होजोबनो हाया। जुदि BPFआ जुदि BPF पार्टियाव जुदि MLAबो थायोब्ला, गासिबो BPF पार्टिनिनो MLA जाजोबोब्ला, काउन्सिलाबो जुदि BPFनिनो जाजोबोब्ला, सरकार सालायनाया मोजां जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। बेयाव गोबां माने गोरोन्थि जोङो नुनो मोनगोन आरो रायजो राजानि फारसे मोजां खामानि जागोनखौ जेबो जोङो आसा खालामनो हानाय नङा। मानोना जोंनाव जुदि गुबुन पार्टियाव जुदि जोङो पावारखौ जों राननानै होयोब्ला, मोनसे बेलेन्स दोनोब्ला, बेयो रायजो राजानि थाखायनो खोब माने जोङो बिथिं नङाब्ला बिथिं माने जोंनि जिथुनाखि जौगानायनि खामानिफोरखौ जोङो बिख'नानै जोङो लानो हागोन। थ' बे समाव दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय। आसा खालामो बिसायख'थिनि सिगां साफ्रोमबो नोंथांमोना साखाफारा जायो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय। जै जाथों, जै UPPL जिन्दाबाद।